खुलुमबाय गिबि गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर आं निमाहा बियो नोंथांमोननिसिम रेगुलार आङो निउस आपडेट होनो हायाखै, लोगोसे मिउजिकबो माने सिंगिंखौबो दिरुननो हायाखै। बिनि थाखाय नोंथांमोननिसिम गिबि गिबियावनो आङो निमाहा बिहरग्रोनाय थाबाय। दायो आङो माने माखासे प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ। दायो आखायाबो आंना आगसिथिंना बायनानै दङ, टाइपिं खालामनो हाया। बिनि थाखाय माने निमाहा बियो। दाख्लै माने मोनसे जाब्रबथाय जादोंमोन, जायनाखि कार एक्सिडेन्टआव आंनि माने आखाया बायनानै दङ, लोगोसे आथिंफ्राव माखासे इन्जुरि जादों, वाक खालामनो हाया, खामानि मावनो हाया। बिनि थाखाय आं नोंथांमोननिसिम निमाहा बियो। सिंगिंबो दिरुननो हायाखै, निउसबो दिरुननो हायाखै। आं नेक्स्ट उइकनिफ्राय नाजागोन, सोरखौबाबो आं थिननानै मावहोनो नाजागोन आंनि चेनेलाव। नोंथांमोना सोरबाफोर आंनि फुराना चेनेलनिफ्राय नैबे गोदान चेनेलाव फैदोंब्ला प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। जायनाखि सोर मिथिनो गोनां खौरां जायनाखि फुराना चेनेलनिफ्राय फैदों, नोंथांमोना गाहायाव कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो सोरबा माने नायनो बाबायबो जानो हागौ, आरो सोरबा दुखु मोनबायबो जानो हागौ, जायनाखि आङो रेगुलार भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै। बिनि थाखाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ, जायनाखि आं माखासे जाब्रबथाय जादों, न'खरनि माखासे जायनाखि जेंनायावबो गोग्लैनानै दङ। बिनि थाखाय आङो रेगुलार भिडिअ आपल'ड होनो हायाखैमोन। थांनाय मास मोनब्रैसोनि सिगाङावबो जायनि फादारा एक्सपायार जानानै थांबाय, थैनानै थांबाय। बिनि थाखायबो आं माखासे टेनसनाव दंमोन। लोगोसे बे समावनो जायनाखि माने चेनेला सासपेन्ड जालांबाय, आंनि चेनेल गिदिरा, बेहायबो माखासे टेनसनाव दंमोन आङो। बिनि थाखायनो रेगुलार भिडिअ आपल'ड खालामनो हायाखै। नेक्स्ट टाइमनिफ्राय जायनाखि नेक्स्ट उइकनिफ्राय आं नाजागोन, चेनेलाव आङो निउस हगारनो नाजागोन। नोंथांमोना जेखौ मोजां मोनो बेखौनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। मा खालामनांगौ नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। सिंगिंखौ माने सिंगिंजों थांनांगौ ना निउसजों थांनांगौ, नोंथांमोना डिसाइड खालामनानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय। आरो नङाबा आं ओरैबायदिबो खालामगोन, जायनाखि सानडेयाव जायनाखि हाथायाव आङो जायनाखि सिंगिं मेथाइफोरखौ आङो आपल'ड खालामगोन। लोगोसे निउसखौथ' आं एभरिडे खालामनो नाजागोन। स' बिनि थाखायनो नोंथांमोनसिम धन्यबाद थाबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ नोंथांमोनसिम बावहरनाय थाबाय लोगोफोर। 2021आव दायो नोंथांमोना मोजाङै मोजां माने थांबानो जाबाय, मोजाङै मोजां सोलिलांबानो जाबाय। न'खराव माखासे दुखु दाहायाथ' फैखायो बयनियावबो। दा बयनियावबो दुखु दाहा दङ। दिनै जोंनावबो दंमोन। दिनै बिफा गोमालांजाबाय, मावरिया जानानै थानांबाय। बेफोरबायदिनो माने दुखु दाहाया बयनावबो थायो। सानफ्रामबो माने खुसि फैया आरो माने सुखुआ सानफ्रामबो फैया, मालाबा दुखुबो सहायनो गोनां जायो। लोगोसे माने मोनसे बाथ्रा, जायनाखि सुबुङा माने इसोरजोंल' मुगैजानाङा, मानसिफोरजों मुगैजाबाबो इसोरजोंल' मुगैजानाङा। माने इसोरजों मिनिजायोब्ला माने बुहुद खहाबो जायो, खैफोदबो जायो। ओमफ्राय मानसिफोरजों मुगैजानाय, बुंजानायाव जेबो खहा जाया। जे खामानिया मोजां नोंथांनि थाखाय, लोगोसे समाजनि थाखाय मोजां, बे खामानिखौ नोंथांमोना मावनानै दावगालांबाय था। लोगोसे हारिनि, जाथिनि, गाव गावनि न'खरनि जायनाखि मोजांनि थाखाय खामानि मावलांबाय था, बेखौनो आं खावलायो बयनिसिमबो। स' दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर। नोंथांमोना जायनाखि सोरबा दुखुबो मोनदों जानांगौ, आरो सोरबाया बायदिसिना कमेन्टबो हरदोंमोन। नोंथाङा मानि थाखाय बेफोरबायदि भिडिअखौ हगारासै, बिदिनो दोनबाय थाबाय चेनेलखौ, बेफोरबायदि कमेन्ट खालामहरदों। अब्लाबो आङो माने माखासे जेंनायाव गोग्लैनानै दङ। बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम निमाहा बियो। स' नेक्स्ट टाइमनिफ्राय आङो नाजागोन। स' दिनैनि थाखाय बाय बाय।